नायसंनै सोरनि हौवाया इसादि नायसंनै लोंनानै माबायदि हासुगुलायनाय नै जिउ मोनसेखौ जुदि नों आलो गोजोनै जोङो बारहोनो हायोब्ला नोंनि थैनानै थांनायनि उनावबो नोंनि मुङा बे बुहुमाव समायना जानानै थालांगोन। खुलुमबाय रायजोफोर, खुलुमबाय। नोंथांमोना ससे नुखाबाय आरो बेजोंनो लोगोसे जोङो एसे गोलावहै बिजिरनानै मोनब्रै आयदानि सायाव जों दिनै सावरायगोन। मोनब्रै बेबायदि आपडेट्सफोरखौ आं नोंसोरनो लानानै फैगोन आरो बिनि गेजेरावनो आं माखासे बाथ्राफोरखौ नोंसोरनो बुंगोन। दा गिबियाव नोंथांमोना नैबे साइडआव होनाय नायसंनै बुंनाय सोरनि हौवाया बाथ्राफोरखौ इसादि मोजाङै नायसंनै खोनासं लोंनानै खोनासं माबायदि हासुगुलायनाय नै आरो आं खोनासंनानै माइ नाय गायनानै दासो बायदो इखौसो मा नायफैलांदो बुंदों नै इनि हासुनायखौसो मा बुंदों नायसं गैया बेनो सोरनिबा हौवाया इसादि नायदोंना खान्थियानो मोजाङै गैया नायदोंना जाबाबो लोंबाबो इमान खस्थ' माइ गायना फैदों न'खौ लोंनानै मालाय जि बिन्दास हासुगुलायनाय उन्दुना थादो इनै नाय इनै अब्ला जोंनि बेसेबां न'खरफ्रा दिनै बेबायदि अबस्थायाव दङ नङा होमबा? मोनसेल' नङा, मोननैल' नङा, गंथाम न'खरल' नङा, गंब्रै न'खरल' नङा, बेसेबां न'खरफ्रा दिनै बेबायदि अबस्थायाव दङ बेबा जोंथ' मा होनना बुंनो? जोंथ' सोरनिबा न'खरखौ थांनानै नायहैनो हाया नङा होमबा? जोंथ' मिथिजोबा आरो सोरनि जिबनाव मा दुखु दं बेखौ मिथिया। किसुमान जौ लोंग्राफ्रा बेबायदि बाथ्रा बुङो जे टेनसन दंलै भाइ, आंनाव बिराद टेनसन दं, टेनसन दं। माने टेनसन थानायखाय जौखौ लोंदों, एखेबारे हरसेनि थाखाय बावगारदों आरो माने टेनसनखौहाय लोंनानै हरसेनि थाखाय बावगारदों आरो। अब्ला जुदि सानफ्रोमबो हरसेयाव खनसे लोंनानै जुदि बावगारलांनो हायोब्ला बयबो लोंनानै दाहालागि गावनि टेनसनफोरखौ बावगारलांसिगौमोन। बेथ' खोथाया नंखाय। जौ लोंनानै टेनसन बावगारलांनायनि खोथाया बिराद नंखाय, माने फोथायजाथावनायानो नंखाया बियो। बेयो मोनसे निसा आरो बेखौ मा एंगारनो हाया, सिथाबनानै थायो, जायखौ जों बुङो एडिक्टेड। एखेबारे एडिक्ट जाबाय, बे माने मोनसे नियम जाबाय, सभाब जाबाय, बेखौ नागारनो हाया। दा जुदि गाव बिफायानो न'खरनि जिथु गिबिसिन खुन्था, बे खुन्थियानो जुदि लोंना फैनानै न'आव जुदि हासुलानानै देखायोब्ला अब्ला नों गावनि फिसाखौ मा जाजानो हास्थायगोन, मा जाजानो लुबैगोन? बुंगोन नङा होमबा, बाबा मोजां फराय, मा नांगौ आं होगोन। फरायनानै मा जानो? गियानखौ गिदिर गिदिर लानानै मा जानो? जेबो लाब गैया। जुदि नोङो नोंनि देरसिनखौ जुदि सनमान होनो रोङाब्ला, नोंनि देरसिननि सिगाङाव जुदि मोजां बाथ्रा बुंनो रोङाब्ला, फरायनानै मा लाब जागोन? जेबो लाब जानाय नङा। दा जुदि बे न'खरनि जुदि हिनजावा जुदि खारोब्ला, बे ससियेल मिडियायाव फैना गाबफैगोन दे, एकदम मोदै रुखु रुखुयै गाबफैगोन बियो। नाथाय हयथ' बे मोनफिनाबो जानो हागौ। जुदि गाव असेयानो बेबायदि जुदि आखलखौ देखायोब्ला अब्ला जोङो जोंनि न'खरखौ बोरै फेदेरलांगोन, जोंनि गथ' गथायखौ बोरै फोरोंलांगोन? गोबां साननांगौ आरो सिन्था भाबनाफ्रा जोंनियाव थायो, बा नों आं बेक्तिनियाव थायो। नंगौ, सोरहाबा थाखा फैसानि टेनसन, सोरहाबा न'खराव दुम-दाखालनि टेनसन। बेफोर दुम-दाखालनि टेनसन, थाखा फैसानि टेनसन, बेफोरखौ जों जुदि सानैजों जुदि गोरोबनानै मावोब्ला एसेबाबो हालका जायो आरोना, रेजें जायो। खारन फिसा फिसौखौ खांबायब्ला जाहोनांगोन, गानहोनांगोन, जोमहोनांगोन, फरायहोनांगोन, बिनायफोरखौ एसे एनैखौ होनांगोन। बे जोंनि दायथ'खा, खारन जों खांबाय जिहेथु, जों फेदेरबाय जिहेथु, बे जोंनि बिबान
आरो बे बिबानखौ बुजिनांगोन दानिया नैथियाव नैबे गथ'फोरनि बुलायनायखौ नायलाय मोजाङै नाय गथ'फोरनि बुलायनाय आरो दंबावो दे मोननै दंबावो बे गथ'फोरनि बुलायनायखौ नायग्रो नोंसोर बे गथ'फोरनि बुलायनायखौ नायग्रो मोजाङै नाय नुदों दा नङा होमबा आसलमथे बे दानि भिडिअ ना गोदोनि भिडिअ आं मिथिया एक्चुअलि आंनि साननायाव एसे गोदोनि नामा बायदि मोनबाय थादों आरो आङो गोदोनि दां बायदि मोनबाय थादों आरो अब्लाबो आं बुंनोसै गोदोनिब्लाबो आं बुंनोसै आं दिनैसो मोनदों नालाय दे आं दिनैसो मोनदों नालाय गोदोनिब्लाबो बा दानिब्लाबो आं बुंनोसै एक्चुअलि जोंहा बेफोरबायदिया बांखाबाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा दाख्लैबो नुदों आं मोनसे दम होलायनाय जालायनाय नों बेमारिसोबालाय होनलायनाय खोनादों आं दाख्लैबो नैबे खेथ्रआव नैबे जिथु उन्दै उन्दै गथ'फोरनि दावराव दावसि जाबाय थायोना माब्लाबा एक्चुअलि बेखौ जुदि जोङो नायनो थाङोब्ला जोङो 1990निथ' बिनि उनावहाय जुदि जों नायनो थाङोब्ला 2005 सिमहालागै जुदि जोङो गोसोखांहरफिनोब्ला बै समा जोंनि थाखाय बिराद एखेबारे गल्डेन सनानि मोनसे सममोन आरो जेरावहाय जों नुनो मोनामोन बेफोरबायदि दावराव दावसिखौहाय बहुद खम खारन मानो होनबा मबाइल सबाइल जेबो गैया बेफोरनि साननाय जेबो गैयामोन फरायसालियाव ज'है थांनाय इन्टारेस्ट जानाय बै गामिजों फुटबल गेलेनाय बेबायदिमोन आरो बै समावहाय नाथाय दानि जिथु जेनेरेसनखौ जुदि जों नायोब्ला जोंहाबोथ' गथ' दङ ना जोंबो गिनाय मोनो जोंनि गथ'फ्रा देरहैब्ला मा जागोन मा खालामहैफ्लांगोन सोरखौ मा खालामगोन बा सोरजों बा नांज्लायगोन नामा बुज्लायगोन नामा माबा मोनसे जोगोला सिंसिं जानाय बाथ्राफोर लानानै फैगोन नामा जोंहाबो गिनाय दं मानो गिया जानो खारन जों बिमा बिफा जानानैथ' जों मोजां फोरोंगोन आरो जाय गथ'फ्रा बुलायदोंना बिसोरनि बिमा बिफायाबो बुङाखै जे नोंसोरो बाहेरायाव थांना बेबायदि बुलायहैथां नांज्लायहैथां नाथाय जोंनि मानसिफ्रा एसे देरोब्ला मा जायो जों गावनि आंगो जायगाखौ बारा फसाया बैनि लोगोजों बै गामिनि लोगोजों बै लोगो जानानै न' सिङावनो बेनि न'आव थांबाय नालाय न' सिङावनो थाबाय मबाइलाव जों नांथाबबाय जोंनि जिथु स्टाडि खालामनांगौनि मोनसे बिबान दायित्व जों जे सासे स्टुडेन्ट बेखौ सिन्था खालामालासिनो जोङो मा खालामो जोङो सेंग्राया सिख्लाया सेंग्राजों बांसिन मा रायलायनाय नांज्लायज्लायनाय बेबायदि जायो आरो देरफुनाय हिसाबै बेसेबांखिनिया जायो नाथाय दा बे गथ'फोरखौ आङो डाइरेक्ट थांखिनानै आं बुङा नाथाय जेनेरेलिसो आं जोंनि लाइमोनफोरखौसो आं बुङो बिनि गेजेरजोंनो आं बुंगोनसो सिमाङा बिमा बिफा हाग्रा गिदिर थायो आरो बयनिबो न'खरा समान नङा आंहा जुदि दङब्ला बैहा गैया जानो हागौ बैहा दङब्ला आंहा गैया जानो हागौ गासैनि न'खरनि जिथु समयसा बियो समान नङा जोंहा जुदि माबा मोनसे जों स्टेप आप जायोब्ला लेभेल जुदि जों बारियोब्ला जोंनि फरायनाया एसे दावखोयोब्ला जोंहा डिमान्ड्स जायो ना सेंग्रायाफोरानो जा सिख्लाफोरानो जा पेरेन्ट्सनियाव डिमान्ड्स जायो आरो बे डिमान्ड्सखौ फुलफिल खालामनो हायाब्ला सोरबाया न'आवनो साननै सानथाम थाया सानब्रै सानबा थाया सोरबाया मास मोनसेबो थायाबो जानो हागौ न'आवनो थाया न'निफ्राय सेपारेट जानानै थाथ'यो आरो जेब्ला एसे देरो अब्ला लोगोफ्रा बिराद बाङो बबेनि लोगोफोर जमा जागोन बुंनोनो हाया माने मोजां गाज्रि गासिबो जमा जागोन बेदों बे लोगो लालायनानै मा जायो मोनसे जिथु संसारनि जिथु गाज्रि आखुफोर बेखौ बियो बैनिफ्राय सोलोंगोन बियो बैनिफ्राय सोलोंगोन बेबायदिनो बांलांनानै जोबनायाव जोंहा जोंनि पेरेन्टसफ्रा जिखौ आसा खालामाखैमोन बे फिथाइखौ नाजावहैनो गोनां जायो आरो बुंनो थाङोब्ला नैबे लाइमोनफ्रा जिथु बुलायदों एक्चुअलि बे बुलायनांगौनि जेबो समानो नङा जायाखैनो जेबो सम जायाखै केरियार लाइफनि मोनसे जिथु मा होनना बुंगोन केरियारखौ मा होनना बुंगोन जिउनि मोनसे थांखिफोर माबा मोनसे लामा
बेखौ फसंना लानायनि सम बे समखौ एखेबारे आलो गोजोनै बा खुसि खुसियै नाजावना लानानै केरियार दानायाव जों बांसिन गोसो होनांगोन जुदि बेबायदि जुदि जों आखल देखायोब्ला ना गामिनि मानसि ना गाव बिमा बिफा ना बिदा फंबाय रावबो मोजां मोननाय नङा बेनिखायनो जों लाइफआव मोजां मोनजाग्राबो जों जानो नांगोन बेनो दानिया नै नैबे फट'खौ आं देखायबाय आं फुल भिडिअखौ होलिया बेखौ आं फुल भिडिअ होलिया दा नैबेनि सायाव जुदि जों बुंनो थाङोब्ला बिराद लाजिथावथाव आरो स्पेसियेलि लाजिथावथाव जाय बेक्तिया भिडिअखौ आपल'ड खालामना होबाय लाखोमानानै एक्सुवेलि लाखोमादोंसो ना बायदि मोनदों आङो दै लाखोमानानै बिराद लाजिथावथाव आरो मुगैथावथाव बियो आखुआ दा जुदि जोंहा जोंनि बर'फोरनि गेजेराव बेबायदि पिकनिक स्पटफोर सालायनाय दङब्ला जाहाथे स्पटफ्रा बदनाम जाया बेनिखाय एसे नोजोर बोनांगोन जानो हागौ सरलपारा होनना बुंदों बे नङाबो जानो हागौ सरलपारानि बे घटना नङाबो जानो हागौ गुबुन जायगानिबो जानो हागौ मानसिफ्राबो बर' नंगौना नङा जोंथ' डाइरेक्टलि बुंनो हाया नाथाय बेखौनो वार्न खालामो जोंनि पिकनिक स्पट सालायग्राफोरखौहाय गोबां मेम्बार्सफोर थायो बेनिखायनो मेम्बार्सफ्रा जेब्लायबो जिहेथु नोंसोरो एन्ट्रि फिस लायो मोनफ्रोम स्पटआवहाय एन्ट्रि फिस लायो बेयाव जानाय दाङाबाजि दावराव दावसिफोरखौबो समाधान खालामनो थाखाय बेनि बिबाना सोरनाव थायो मेम्बार्सफोरनाव थायो जायफ्रा लिडिं खालामदों स्पटखौहाय लिडिं खालामदों बिसोरनियाव थागोन आरो बिसोरनो बेखौ नायनो नांगौ जुदि बेफोरबायदि जाथायफ्रा जुदि बारे बारे जालाङोब्ला जुदि दमन खालामाब्ला हयथ' सानसे बेलासे नोंसोरो स्पटफोरखौनो बन्द' खालामनोबो गोनां जानो हागौ बेनिखायनो आं आसा खालामो जोंनि जिहेथु पिकनिक स्पट सालायनायफोर जेब्लायबो एलार्टआव था सांग्रांथियाव था जाहाथे जों बदनाम जानो गोनां जाया फैसाया गिदिर बाथ्रा नङा नोंसोर बे स्पटआव थायाबाबो गुबुन खामानि मावनाबो नोंसोर मावनानै जानो हाखागोन नंगौ नाथाय जिहेतु दायित्वखौ लाबाय मोनसे रेसपन्सिबिलिटि होननाय बाथ्रा थायो बे रेसपन्सिबिलिटिखौ जुदि फुलफिल खालामनो हायाब्ला पाब्लिकआ माब्लाबा समाव अरजों खाङो दिनै जेरैहाय जादों जोंनि इडुकेसन सिस्टेमा फेलें जाबाय थानायनि जाहोनाव गोबां फरायसाफ्रा गावखौनो फोजोबना लानायनि जाहोनाव दिनै मा जादों गुतै भारत हादरावनो दिनै दावराव गुतै भारत हादरावनो दावराव जोंनि आसामनि गोबां मानसियानो मिथियाखै नाथाय आसामावबो धरनाया सोलिहांदों सोलिगोन जागोन गिदिर गिदिर प्रटेस्टआ जागोन बायदि आं मोनदों आरो आं मोनदों बेनिफ्राय जोबनायाव मैयानि केस नैबे बुजालायबाय नैबे केसावहाय आं बेखौसो सानो जे जाय बेक्तिया दाय खालामबाय गले गले सासेखौथ' मिथिलिया गले गले नंगौना नङा नाथाय नंगौबो जानो हागौ नाथाय नैबे सासेयाव आरो एकदम गले गले आरो बिराद गले गले बिनियाव गंनाय होननायखौनो आं खोनायाखै माने निमाहा होदो होननाय रावबो गैया होननायसो आङो खोनादों माने बिनि खुगानिफ्राय नोंसोर गामियाव दोनाबालाय आं थांगोन आरो बेबायदि रावखौसो आं खोनादों आरो दा बेनिखायनो जोंनि जिथु समाजनि जिथु बेबायदि जाथायफोर बेफोरखौ जुदि समाधान खालामनोब्ला निस्सय जाय बेक्तिया दिनै गामिखौ बारे बारे बदनाम खालामगोन बे मानसिखौ गामियाव दोनैयानो साबसिन गामिनिफ्राय जेसेबां हागौ गोख्रै बेबायदि बेक्तिफोरखौ आलादा खालामना दोननाया मोजां बिनि हा सम्पति बेखौबो बेनो हो बा बिनि न'खरनिथ' मानसि थागोन ना मालाय बिसोर नायगोन लागोन बिसोर नाथाय जेब्लासिम निमाहा बिनानै गामियावनो थानानै सुखु गोजोनै मोजां आखलजों रायजो जाया अब्लासिम बेबायदि बेक्तिखौ गामियावनो दोननो नाङा अब्ला दिनैनि गेजेरावहाय जों माखासे टपिक्सफोरखौ जों सावरायबाय बे सावरायनायनि गेजेरजों मिथिनायनि गेजेरजों जोंबोथ' माबा मोनसे सोलोंनांगोन ना जोंनि जिउआवथ' माबा मोनसे जोङो थुलुंगानायखौ जों लानांगोन ना बेनो जाहैबाय जेब्लायबो बे जिउ मोनसेल'सो
बेनिफ्राय आरो जोङो आखुबार जिउ मोनबावगोन बेखौ जों साननाङा मोदोम लानानै बे मोदोम लानानै मोननाय जिथु जिउ मोनसे बे जिउ मोनसेखौ आद्रि दा खालाम बे जिउ मोनसेखौ जेब्लायबो सुखु गोजोनै बारहोहर गावनि न'खर गावनि परियाल बिसोरखौ लानानै आलो गोजोन रायजो जा अब्लानिया बे जिउ मोनसेखौ जुदि नों आलो गोजोनै जोङो बारहोनो हायोब्ला नोंनि थैनानै थांनायनि उनाव नोंनि मुङा बे बुहुमाव समायना जानानै थालांगोन हामबायसै